खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। स' आसा खालामो बयबो मोजाङै दं। स' नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंनि गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं सिक्किमनि आगु गिबि मन्थ्रि बिबि गुरुङा मैया थामहिनबा 28 अक्ट' समबार खालि फुंनि 6 बाजियाव रुंसारि जायो। रुंसारि जानाय समाव बिथांनि बैसोआ 92 बोसोर बैसो जाबायमोन। मख'जाथावदि बिथाङा सिक्किमनि थामथि खेब गिबि मन्थ्रि हिसाबै सायख'जादोंमोन। नैथियाव दं भारतनि हादरगिरि मिस्टार राम नाथ क'विन्द बिथाङा आसामाव जोनोम मोननाय एम.एस. शकुन्तला चौधुरी बिथांजोनो भारतनि मुंदांखा पद्मश्री बान्थाखौ मैया गथायो। मख'जाथावदि बिथांजोआ गावनि फारसे सानालासे गुबुननि थाखाय हाबा मावनायाव गावखौ बाउसोमनाय आरो अहिंसानि लामाजों समाजनि मोजां हाबा मावनायनि थाखाय थुलुंगाखां बान्थाखौ थैखांनायनि उनाव मोननो हादोंमोन। थामथियाव दं उदालगुरि जिल्लानि 40 नं रौता बियाबनि बर' बाजार VCDCनि सिङाव गोदानै बानायनाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवना होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गयारिया। ब्रैथियाव दं बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों ट्राइबेल इयथ कनक्लेभ एबा जथुम्माखौ खुंफुंनो साखाफारा जाबाय। अदेबानि दिनैनिफ्राय लानानै 29, 30 आरो 31 खालारसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जानो गोनां ट्राइबेल इयथ कनक्लेभआ दिनैनिफ्राय जागायबाय। बाथियाव दं इउक्रेननि रांखान्थि मन्थ्रि बिथाङा फोरमायदों दि रासियानि गिलुबालु गुलि भारतजों गाग्लोबबाय थानायनि जाहोनाव दावहा जाजेननायनिफ्राय दिनैसिम इउक्रेन हादरा 564.9 बिलियन डलार खहा जाबाय। मख'जाथावदि रासिया आरो इउक्रेननि गोख्रों दावहाया दिनैसिम 34 दिनाव आगान होबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलि समाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ।